जों सुपार 50 आसननि गेजेरजों गासै 50 स्टुडेन्टखौ एपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन। बिनि बिथोराव एबार एसे खम मोनबाय, थेवबो मोनबाय। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो सासेया आंनि समस्ति आम्बागावनिफ्राय मोनदों। जों आसा खालामदों जे फैगौ समफ्राव आरो गोबांसिन मोनगोन। जा यूपीएससीनिफ्राय दासिमहालागै सासेबो मोनाखै, खिन्थु थेवबो जों नाजानायखौ गाराखै, एबारबो कचिं लादों, इन्टारभिउ होगोन। बिनि अनगायैबो जा मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायनो थाखायबो कचिं लानाय दङ। जों बिथांमोननिफ्राय आसा खालामदों थांनाय बोसोराव जिबायदि मोजां रिजाल्ट खालामदोंमोन बिदि मोजां रिजाल्ट खालामगोन। जोंनि ओनसोलनिफ्राय जों एडमिनिस्ट्रेटर, डक्टर, इन्जिनियार गोबां मोननो आसा खालामदों। कारण जोंनि लकेल मानसिया जेथिया डक्टर, इन्जिनियार जानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन, अब्ला जोंनि गोबां समस्या बोस्रांजानाय जागोन। जों बेखौ आसा खालामनाय बेखिनि सुपार 50 आसनिखौ लादों। दिनै हयथ' एबार एसे खम जादों, नेक्स्ट बोसोर मोजां खालामलायगोन। आरो जों बेखौ हायोब्ला नाम्बारखौ जा 50-50 लायो जों प्रेक्टिकबाबो, बेखौ जों 100 खालामनो हैनोबाय। बिदि मोनसे पलिसि जों सिदा खालामदों। फान्ड एसे बांहोनो हायोबा जों 50नि जायगायाव जों हयथ' 100 खालामगोन। खिन्थु हयथ' स्किमनि नामा सुपार 50 थाहैगोन। जों सुपार 50 आसननि गेजेरजों गासै 50 स्टुडेन्टखौ एपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन। बिनि बिथोराव एबार एसे खम मोनबाय, थेवबो मोनबाय। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो सासेया आंनि समस्ति आम्बागावनिफ्राय मोनदों। जों आसा खालामदों जे फैगौ समफ्राव आरो गोबांसिन मोनगोन। जा यूपीएससीनिफ्राय दासिमहालागै सासेबो मोनाखै, खिन्थु थेवबो जों नाजानायखौ गाराखै, एबारबो कचिं लादों, इन्टारभिउ होगोन। बिनि अनगायैबो जा मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायनो थाखायबो कचिं लानाय दङ। जों बिथांमोननिफ्राय आसा खालामदों थांनाय बोसोराव जिबायदि मोजां रिजाल्ट खालामदोंमोन बिदि मोजां रिजाल्ट खालामगोन। जोंनि ओनसोलनिफ्राय जों एडमिनिस्ट्रेटर, डक्टर, इन्जिनियार गोबां मोननो आसा खालामदों। कारण जोंनि लकेल मानसिया जेथिया डक्टर, इन्जिनियार जानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन, अब्ला जोंनि गोबां समस्या बोस्रांजानाय जागोन। जों बेखौ आसा खालामनाय बेखिनि सुपार 50 आसनिखौ लादों। दिनै हयथ' एबार एसे खम जादों, नेक्स्ट बोसोर मोजां खालामलायगोन। आरो जों बेखौ हायोब्ला नाम्बारखौ जा 50-50 लायो जों प्रेक्टिकबाबो, बेखौ जों 100 खालामनो हैनोबाय। बिदि मोनसे पलिसि जों सिदा खालामदों। फान्ड एसे बांहोनो हायोबा जों 50नि जायगायाव जों हयथ' 100 खालामगोन। खिन्थु हयथ' स्किमनि नामा सुपार 50 थाहैगोन। जों सुपार 50 आसननि गेजेरजों गासै 50 स्टुडेन्टखौ एपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन। बिनि बिथोराव एबार एसे खम मोनबाय, थेवबो मोनबाय। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो सासेया आंनि समस्ति आम्बागावनिफ्राय मोनदों। जों आसा खालामदों जे फैगौ समफ्राव आरो गोबांसिन मोनगोन। जा यूपीएससीनिफ्राय दासिमहालागै सासेबो मोनाखै, खिन्थु थेवबो जों नाजानायखौ गाराखै, एबारबो कचिं लादों, इन्टारभिउ होगोन। बिनि अनगायैबो जा मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायनो थाखायबो कचिं लानाय दङ। जों बिथांमोननिफ्राय आसा खालामदों थांनाय बोसोराव जिबायदि मोजां रिजाल्ट खालामदोंमोन बिदि मोजां रिजाल्ट खालामगोन। जोंनि ओनसोलनिफ्राय जों एडमिनिस्ट्रेटर, डक्टर, इन्जिनियार गोबां मोननो आसा खालामदों। कारण जोंनि लकेल मानसिया जेथिया डक्टर, इन्जिनियार जानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन, अब्ला जोंनि गोबां समस्या बोस्रांजानाय जागोन। जों बेखौ आसा खालामनाय बेखिनि सुपार 50 आसनिखौ लादों। दिनै हयथ' एबार एसे खम जादों, नेक्स्ट बोसोर मोजां खालामलायगोन। आरो जों बेखौ हायोब्ला नाम्बारखौ जा 50-50 लायो जों प्रेक्टिकबाबो, बेखौ जों 100 खालामनो हैनोबाय। बिदि मोनसे पलिसि जों सिदा खालामदों। फान्ड एसे बांहोनो हायोबा जों 50नि जायगायाव जों हयथ' 100 खालामगोन। खिन्थु हयथ' स्किम